नाफाथि गोदै फायखि कलदमपे आयु रन्डे गुरु नाखाय गुरुर गाखेर जायखाय हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बराय बावहरनाय थाबाय दिनै आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मैया बुंदोंमोन ना आं नोंथांमोनखौ आंनि मुङा लाइस्रि बर' माने आबैया दोननायखौहाय दायो थुदो बिदिब्ला आरो सिगाङाव माने मा मुं दोनजादोंमोन आं बेखौहाय नोंथांमोननाव फुरा दिन्थिनो लादों अके थिग दङ बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै सान्दुंआबो बिराद गोसाथारमोन दायो एसे सान्दुंआ एसे रबबाय मैया माने दाखालि सानसेआव अखा एसे फ्रि फ्रि हाबाय थादोंमोनलाय बेनिखायनो सान्दुं गैया जादोंमोन आरो माइबो लामना लानाय जायाखैमोन माइरंआ एसे खस्थ' जादोंमोन आरो बेनिखायनो दिनै माइबो लामनानै लाखाबाय माइआबो थुसुनानै लाखाबाय दायो आं दायो सम मोननायावहाय भिडिअखौ एसे बानायबाय आरो सिगाङाव आङो मा मुं मोनबोखो माने मा मुं दोनजाखो आं मानसिफोरजों बेखौ आं नोंथांमोननो पुरा खोन्थागोन दिनै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्लानिया मोन्थिना मोनगोन आंनि मुङा मामोन थिग दङ बिदिब्ला आंनि मुंखौ खोन्थालांनोसै आङो हा गिबियावनोथ' आंनि मुङाथ' रियेल नेमाथ' आंनिया लाइस्रि बर' जाबाय नङा होमब्ला आरो सोरबा बुङोमोन आरो ओरैनो जेनेबा नाफाथि होननानै आंखौ माने एदावलाबायोमोन थिग दङ बे नाफाथियाबो थांबाय वाव नाफाथि नाफाम ना जाग्रा नाफाथि आं नाफामनाखौ ओरैबायदि मोजां मोनखायो नालाय बेनिखायनो माने नाफामना मोजां मोनग्राखाय स्मेलखौ गेसाव मोनामनायखौ मोजां मोनग्राखाय नाफाथि होननानै ओरैनो लिंलाबायोमोन आरो एसेबां लिंबाय थाया माने ओरैनो जास्ट माने आंखौ एदावोमोन आरो दा फैलायबाय मा नाफाथिया थांबाय आरोबाव मोनसे आं गोदो उन्दै समावहाय लोगोफोरजों गेलेनानै जेब्ला जोङो उन्दै सममोन आरो जों स्कुलावहा माने एलपि स्कुलाव फरायनाय समाव आरो जों गामिनि लोगो लेवाफोरजों जोङो गोबां लोगो जायोमोन ना गोबां अनज्लायलायोमोन जों लोगो जानानै मोजां मोनोमोन सोरनिबा गोबां दुस्थ'मोन आरो जों बै समावहाय उन्दै समाव बिराद दुस्थ'खामोन जोङो गोबां दुस्थ'थारमोन आरो जोङो माने जेब्ला जों फरायसालियाव थाङो अब्लानिया जोङो मास्टारा माने जोंनि गामिनिमोन नालाय हेड मास्टाराबो जोबोद अनसुलाखा जोंना ओमफ्राय जोङो टिचार थाङागौ मानि जोङो फरायसालियाव माने थाङा आरो जोङो बिराद थाम्फै फैदों मास्टारा थाङागौ मानि जोङो थाङा आरो स्कुलावहाय जों मास्टारखौनो माने लामा ससेयाव जों जिरायनानै दंफां सायाव जिरायनानै जोङो जोंनि टिचारखौ नेबाय थायोमोन जेब्ला जोंनि मास्टारा साइकेल लानानै फैयो अब्लानिया जोङो मास्टारनि उन जोंबो थांफानोसै आरो बिदिसोन जोंना थिग दङ बियो थांबाय आरो जों मा खालामोमोन जों जेब्ला स्कुलाव थाङोमोन जोङो जालु जाला नागिरोमोन नालाय बै समावथ' जोंहा माने फैसाबोथ' गैखायानोसै मटर बायदिसिना साना बादाम जानो नागिर जों मा खालामोमोन जालु जाला नागिरनो थाखाय जों मा जायोमोन मिथिगौ गय जायोमोन फाथै जायोमोन गयफोरखौ मालायनि बारि खना हाबसु जोङो सिरि नायगिरखोमानानै बिब्दिनो गयखौ बुथुमनानै पेनाव एथेबनानै जोङो लानानै मा खालामोमोन खुगादो खावनोसै गयखौहाय खावना लानोसै ओमफ्राय दाथ' जोङो अख्रेबनोबो एसे गोरा जायो नालाय हालिया बिदि ओमफ्राय जोङो स्कुलाव जेब्ला थांनोसै दरजायाव माने दरजानि बे लहानि खेरेबा थायो नालाय बेवहाय जोङो गयखौहा खावनोसै आरो ओमफ्राय खावनानै जों जायोमोन बिदिनोसै आरो बिब्दिनो जों गोबां दुस्थ'मोन मालायनि माल माथाफोरखौ जों खावलाबायोमोन जेनेबा सोरनाबा बायदिसिना थेमाला बुस्थुफोरखौ गारनानै दोनोब्ला माखौबा लाथावना बायदि नुयोब्ला जों खननानै लालाबायोमोन आरो उन्दै समावथ' जि बुस्थुब्लाबो माने लाथावना बायदिसिना माने क्रिम स्रिमनि बायदिसिना थेमाफोरखौहाय लानानै बिब्दिखौ जों मोजां मोनोमोन नालाय ओमफ्राय लानानै न'आव लाबोनोसैलाय ओमफ्राय बिमा-बिफाजों रायजानोसै मा मैला बुस्थुफोरखौ थिखांना लाबोदों नोंलाय होननानै बै समावथ' माने गथ' समाव जेबो मोनथिया नङा होनब्ला गोबां दुस्थ' जाफैयो ओमफ्राय बिब्दिनो मालायनि बारिफोराव मा गोलैनाय बेफोरखौ खावलाबायो नै थाम्फै बामारदो नै नोंमारगौ नायदो बिराद थाम्फै फिसा जामारदों आयु ओमफ्राय जेनेबा जों स्कुलाव थांबाय थाब्ला आरो सानसे जों माने लोगोनि न'नि माने उनथिंजाय आरो हला दंमोन आरो बेवहाय आङो माने फैसा मोनबायमोन आरो बेवहाय माने पेकेट मोनसे दंमोन बेखौ एरनो खनला बायदोंमोन आरो बेयाव ओमफ्राय आङो फैसा एसे बुरजायैनो मोनना लाबाय आरो
25 ना मा दोङोमोनदां बिब्दि मोनना लाबाय ओमफ्राय उनावथ' सारनोबो खोन्थाबाय आं रां मोन्दों होननानै ओमफ्राय बेवहाय सारा आंखौहाय मा दोनखो जेनेबा बेनिफ्रायनो रां मोननायनिफ्रायनो मानसिफ्राबो मिथिबाय नालाय फैसा मोननायखौहाय बेवहाय आंहा मुं मोनबाय फायखि मुं मोनबाय आङो बेयावहाय दाना मुङा खैथा जाखो नाफाथि फायखि मोननै थांबायहाय ओरैनो रियेल नामाथ' लाइस्रि बर'खा नङा होमबा बे थांबाय फायखि मोनबाय आरो दा लोगोफोरजों आं गेलेब्ला गोबां माने मिनिलाबायोमोन ना मिनिनो ओंखारखायो ओरैनो माने फंसेनि खोथा मिनिफ्लाङोमोन आरो इदिनो ओमफ्राय बेयाव आं मा मुं मोनखो मिथिगौ ना जेनेबा सोरबा सासे सानै आरो इदि बुंबाय गोदै जेनेबा आंखौ जेराव नुब्लाबो माने गोदै होननानै गाबज्रिग्रा जाबाय आंनि मिनिनाया दानाबा गोदै सिलिं जाबाय थिग दङ मोनथाम थांबाय हा नाफाथि फायखि गोदै मोनथाम थांबाय अके आरोबाव मोनसे हा दानाबा गलदम्पे मोनलायबाय आरो गलदम्पे नाम मोनबाय आं आरो जेबो नङा आं गाज्रि मोननायफोरखौ मुं गाज्रि दोनबा माने फानि हिसाबै कमेडि हिसाबै जाबाय आरो मुङाबो नङा होनब्ला गलदम्पे मोनबाय माने फाव थुब खावलाय सावलाय बुथबथाव उन्दैयावहाय माने गलदम माने थाबायनायफोरा गलदम माने एसे गाहायहे लोथोहे बिब्दि थाबायोमोन ओमफ्राय बेखौनो माने गलदम्पे नाम दोनजाबाय आरो बेयावबो नाफाथि फायखि गोदै गलदम्पे वाव so beautiful names नाफाथि गोदै फायखि गलदम्पे आयु थिग दङ बे मुङा थांबाय आरो बिब्दिनो जोंनि फरायसालिया जोंनि गामि खाथि खाला जोंना माने दारि गोलाव माने सेरेंफोरदो नांलायलायनाय आरो खाथियावनो सेरें गामि दङ जोंनि गामिया माने नांजाबलायनाय सोरबा बर' गामिसो सानगोन जोंनि गामियाव बिराद दारि गोलावफोरानो बांसिन जोंनि गामियाव थिग दङ जों माने फरायसालि फरायनाय समावहाय जोङो दारि गोलाव लोगोफोरजोंबो माने हिन्जावसा लोगोफोरजों जों गोबां गेलेलायोमोन आरो जोङो गोबां अनलायोमोन आरो बिब्दिनो एदावलाबायोमोन मा एदावो नोंथांमोनखौबो बुंगोन आं दा बेखौ माबादि एदावोमोन नङा होनब्ला बिसोरो माने एरैनो जेनेबा एदावलाबायोमोन आरो मोजांफोराथ' मोजां जेनेबा जोंदोनो लोगो जायोमोन बिब्दि एदावामोन सोरबा माने हौवासाफोरा बुङोमोन आरो जोंखौ एरैनो एदावलाबायोमोन मा एदावो बुंनोसै दै मा एदावसो जोंखौ बुंसिगोन दा बिसोरो कस कसारि लिंगिमारा सारि होनना बुंनोसै दा जोंखौहाय जोंबोथ' आरो खम नङाना बिसोरनि सिं जाना थाया आरो जोंबो बिसोरखौ उल्थाय बुंफिननोसै आरो मा बुंगोन मिथिबाय मिया गुरु खावा मिया तिन पार्ला खावा मिया बुंनोसै आरो इदि बुंनोसै रोंबा दा रोंबानो इदि बुंलाबायनोसै आरो थाम्फै अरदो बिराद दंफां सिं नालाय गोबां थाम्फै फैदो बिराद थाम्फै जाखादों ओमफ्राय जोंखौ दाना माने तन्डे गुरु नाखाय गुरुर गाइखेर जायखाय गुरु खावाय हय इदि बुङोमोन आरो जोंखौ माने बै समाव आरो ओमफ्राय जोंबो जेननानै थाया आरो आमिथ' गुरु मांस नाखाव आमी गाइखेरহে खाव गाइखेरथ' गुरु मांस নহয় बुंसिगोन आरो जों दानाबा जेनखाला आरो बिब्दिनो माखासे सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखाङोब्ला गोबां मोजांबो नाङो मिनिफ्लांलाङो आरो गोसोखांबा मोजां नाङो आरो दाथ' आरो बेफोर समफोरखौथ' मोनला दाना आरो जै आगानसे आगानै बारायबोदों दायो बुरिनि समसो जाबोदोंसै दिनै खानसे गाबोन खानसे बारै जों दायो बुरिनि महर लालांसिगोन दाथ' बुरि दिसायानो लासै नङा होनब्ला दा बबावथो बै समखौ मोनबावनोसै गोसोखांब्ला माने गाहाम नाङो आरो जोंनि उन्दै समखौ लोगोफोरखौ लोगो मोनब्ला मोजां नाङो आरो बिब्दिनो जों सेरें इदि माने दारि गोलाव लोगोफोरजों हिन्जावसा लोगोफोरजों जोङो गोबां लोगो जालायोमोन जों थांलायलायोमोन बिसोरनि न'आवबो माने दाबो जोङो मबेबा समाव दायो जों हाबा जालायबाय बिसोरबो हाबा जाबाय ओमफ्राय बिसोरखौ जों दाबो लोगो मोनोब्ला माथो होयो आरो साहा लोंनो लिंबावोसो जोंखौ साहा लोंनो हाबलां होननानै ओमफ्राय जों हाबबाय थाया मानो होनोब्ला एसेब्लाबो माने डिफारेन्स दङ नङा होनब्ला हारिजों हारिथ' बिब्दि माने मुगैनो मोना मानसिखौ सुबुंजों सुबुं बयखौबो अनलायलायनांगौ थेवब्लाबो एसेब्लाबो माबा थायो आरो नङा होनब्ला थिग दङ बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय